स्टुडेन्टमोन सिगाङाव उन्दैथारमोन बावदों मा आं बावलाबायबाय जुनियरफोरखौ सोखाजों आं आरो बारा गोबाव थायाखैना स्कुलाव बावबाय बे उन्दैथारमोन क्लास 1 आनो 2 ना माल'मोन देरसारबा उन्दैथारमोन जोंनि मामि बायदि एखे उन्दै होनो क्लास 1 2 उन्दै जाथारोना हौवा गोदानखौ खेबनोसैब्रा एसे बबेसिम मोनखोथाय सौफैथ'वाखै होनदोंना सफैबायनो ओमफ्राय अबाव दङनो हाय हाय बै सिंसिम खेबलांनानै फैफिनगोन बिदिनो हायो गथ'आ सल'आ खनदोंना माबादोंथाय दामदोंथाय खनदोंसोना सारदेबमोन ए दामग्राफ्रा ए ए खमारपुरिनि दं बैसागु सल' खनो एबार जों गामियाव माबाथ' सिलभार जुबलि खोमाथ' एबार खनफै रिहार्सेल खालामखादों ओमफ्राय खनदो उल्था मोखां जानानै दं सिंगारा दाख्लै जोंहा बेयाव खेला स्टार्ट जाजेनबा हाबा जाफैदों फैबाय नामा हौवा गोदाना सफैबाय हौवा गोदान नायनो नागिरबाय लोगोफोर फैबाय होनदों नामा फन हरबाय हनै सासे अबाव थांखो नों आदा फन हरदोंमोन खोन्थाना फैनांगौ